Good morning लोगोफोर नै दिनै early in the morning सुबह के 6 बजे बज गया। हमारा जो बेटा है ना वो ज्ञान वो अभी तक सो रहा है। हम देखते हैं जब हम उसको जगाते हैं तो क्या रिएक्शन देता है, कैसा रिएक्शन होता है उसको देखने को मिलेगा। ज्ञान चूहे हो रहा है चूहे हो रहा है ना? वाह वाह वाह। और एक बार फिर से एक बार ध्यान करो। गुड मॉर्निंग। सिखाद' गाइखेर लोंना लोङा? नै जा साहा लोंखांबाय नोंनि गाइखेर लाबोबाय दं। गियान होनफैबायथ'। आया ओइ नै हरना हरलाय मबाइलाव नों सिखारनायखौ नुहुरगासिनो बैयाव नाहरलाय। दे रायलायहरलाय। हाय लोगोफोर, आप लोगों कैसे हैं? दे होनलाय न। गुड मॉर्निंग लोगोफोर होनहरलाय। गुड मॉर्निंग लोगोफोर। दासो गोजांबायनो गियाना। आइया आरोबाव 6 बज गया। उठो 6 बज गया। 6टा जाबाय बाबा, 6टा जाबाय, फुंनि 6टा। मा स्रां नङा दे होनदोलाय। दे सिखारनो लुबैबाय, ओंखायनोथ' आं नोंखौ फोजाबायना। दे सिखारदो। हाय बोल। आं दासो सिखारदों। फैदो सिखार। जों दानिया बाहेरायाव थांसै ना। सिखारनानै मा खालामोमोनलाय? दे खोन्थालाय, सिखारनानै मा खालामोमोनलाय? हा? साहा लोङो नङा, साहा लोंनायनि सिगां मा खालामो? हा? गाइखेर लोंनायनि सिगां मा खालामग्रोयो? फार्स्टआव सिखारनाय लोगो लोगो हम क्रीम लगाना है, उसके बाद तेल भी लगाना है। गंथङा हिर'नि जानांगौ ना, नैबेनिफ्रायनो ओरै लांनानै हिर' जानांगौ ना रिंसार एक्टरबायदि जानांगौ ना। दालमिया सिमेन्टजों, आबुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों, फार्स्ट थाला बिल्डिंनि खुन्थिया ढालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना, होबाय आं नोंनो गोसोखौ। अभी हो गया? माखौ? खर'जों ना खुगाजों? खुगाजों। आंखौ माबायदि नुखो होनदों? मोजां नुबाय ना? एबारावलाय गोजांदोंना गोजाङाखै? ओंखायनो जिखौ जोखारनो नाङाब्रा। थब सोमनो ना हमा? हमसै दे दसे। बोरो थबसे बोरो। थबसे हमबाय, थबसि दसे हमगोन जों दुंखांनायनि। मानोना गियाना मा खालामदोंमोन, जोखारबाय थायोना बियो,
बे जोखारबाय थानायनि थाखायनो बियो गोजांदों दा ओंखायनो जोङो दसे गानबाय टफि हमबाय गाइखेर लोंसै एबार दौनानैसो दौनांगौ गुसु जाखाबाय दे एबार फुनदो दे खुगाव नांदों नामा नायलाय नाहाय अबे गोथां गोमो गोमोआथ' गाइखेरफ्रा मा खम लोंबावसै ओइ मेगन नों हारसिंदों थांगौ र' नै गाइखेर लोंदों दे नों हारसिं लोंलाय मोजां गोलैगोन एबार लेखा फरायगोन ना फराया फरायो देलाय मा माखौ रोंखो खोन्थाहरलाय नै A for apple B for C for cat D for dog E for elephant F for monkey fish G for giraffe बासाबो बावनो थाथों दे दाना गाइखेरा लोंदो दे गाइखेरा खनसे दंबावो नै गाइखेरा खनसे दंबावो दे लोंलाय दे जोंना गियाना लेखा फरायनो सम जाफैथारबाय नाथाय जों दासिमबो प्रेक्टिस खालामाखै एफा एनै राइम्सल' खालामदों A for apple B for ball बेनिफ्राय 1 2 3 एफा एनै खुगाजों बेनिफ्राय मोननै लिरनो हाबाय ना माखौ लिरनो हाखोमोनलाय A आरो B A आरो B खौ लिरनो हाजेनबाय अब्ला जों लासै सोलोंनांसिगोन मानोना फैगासिनो दं एडमिसन टाइमा फैगासिनो दं दा बावैनो जासिगोन एबाराव गेलेनो मोननाय नंला ना खनसे लोंबावदो दे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय दा बायदिबा थेंक इउ टु अल आरो नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो बाय